Hello friends, welcome back to my channel. खुलुमबाय लोगोफोर। दिनै आं गोनांथार मोनसे आयदाखौ लानानै नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ लानानै फैलायबाय। भिडिअखौ बिगिनिं टु एन्डिं जागायनायनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांगोन होननानै आं आसा खालामलायबाय। आरो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लाइक खालामदो आरो कमेन्ट खालामदो आरो हागौमानि शेयार खालामदोलाय लोगो नोंथांमोन। आरो आगदाथिनो थानाय नटिफिकेसन बेलखौ थुनानै होआखैबा थुनानै लादोलाय लोगो नोंथांमोन। आं दिनै रिलिजियन धोरोमनि सोमोन्दै फोरमायनो सानदों। गोरोन्थि जायोब्ला गासै गेदेमा सुबुं आरो सानसुमैफोरनिसिम निमाहा बिबाय। धोरोमनि सोमोन्दै फोरमायनो सानदों। गड इज वान दों, इसोरा सासेल'। नों जेरावनो थायो नों खामानि मावनो हायो लोगोफोर। आं जेरावनो थायो बेयावनो खामानि मावनो हायो लोगोफोर। धोरोमखौ नेवसिनो नाङा, धोरोमखौ मुगैनो नाङा लोगोफोर। धोरोमखौ नेवसियोब्ला मुगैयोब्ला नों बे बुहुमाव गासै खन्थाइगिरि, रायथाइगिरि, सल'मागिरि, थुनफावथाइगिरि, लिरगिरिफोरखौ नोङो अपमान खालामनाय जागोन लोगोफोर। मानो होननानै बुङोबा व्हाट इज रिलिजियन? रिलिजियना मा? धोरोमा मा? बिनि सोमोन्दै गासै खन्थाइगिरि, रायथाइगिरि आरो सल'मागिरि, थुनफावथाइगिरि, लिरगिरिफ्रासो मा लिरनानै गालांनाय जों मिथिनो मोन्दों। धोरोमा मा बिनि सोमोन्दै जों मिथिनो मोन्दों। बेनिखायनो धोरोमखौ मुगैनो नाङा, नेवसिनो नाङा लोगोफोर। बेखिनिखौ बुंबाय। जोबनायाव आंनिसिम मोनसे रिकुवेस्ट, सोरबाफोर जुदि आंनि सायाव अननाय आरो मोजां मोननाय दङब्ला डिसक्रिपसनाव थांनानै बुजिनानै हेल्प होगोन। बेखिनिखौ बुंबाय। बिदिनो आं नोंथांमोननि सिगाङाव गोदान मोनसे टपिक लानानै फैगोन लोगोफोर।